दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो देग्लायनि लकसभा इलेक्शनाव बर' जाथिनि सार्थ'आव बाहागो लागोन नामा? ना बिथांमोना मरेल सापर्टनि खोथा बुंदों, ना बिथांमोना बबे पार्टिखौ मदद होगोन, बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स भाबै सावरायगोन। लोगोसे बेखौ लानानैनो बबे पार्टिखौ दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मदद होनो नागिरदों, बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनदांनो हागोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिपेन बर' सारनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बबे दोलोखौ फैगौ एमपि लकसभानि थाखाय मदद होगोन, बेनि फाइनाल डिसिसना जाथ'वाखै होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंदों। फाइनाल डिसिसन जानाय जायैया पलिटिकेल पार्टिनिसो खामानि, दुलाराय बर' फरायसा आफाद जाथियथा संगठननि खामानि नङा। बेहा आलादा खामानि दं। इलेक्शननि उन खारफानायनि अनगायैबो बर' जाथिया मा जालांदों, मायाव थाबथानानै दं, मा खालामबा जौगागोन, थैनाय थांनायनि खोथाखौ लानानै बिबान रुजुनाय दुलाराय बर' फरायसा आफादा अनेक खामानि दं। सापर्टआ थागोन मरेल। नाथाय मोनसे खोथाखौ जोङो साननो गोनां, दिनै इउपिपिएलआ बिजाथि फोसावनो हायाखै, दिनैसिमबो बिपिएफआबो हायाखै, फाइनाल स्टेजसिम मोनाखै। बेनिखायनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जे केन्डिडेट फोसावनो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो फाइनाल स्टेजसिम थांथ'वाखै नामा, फाइनाल एनाउन्समेन्टसिम थांथ'वाखै नामा, जे सोरखौ फैगौ एमपि इलेक्शनावहाय मदद होनाय जागोन, बेखौ बिथांमोनाबो थाथ'नानै दं। नङा होमबा? रायजो राजाफोर इउपिपिएलआ केन्डिडेट दिनैसिमबो फोसावाखै, बिनि थाखायनो बिथांमोनाबो सोरजों मरेल सापर्ट होगोन बेखौ थाथ'नानै दङ। नाथाय मोनसे सिरियास खोथा आरो मेन खोथाया जाहैबाय दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय ओंखारनाय। बिथाङा ओरै होन्दोंना, मेन खोथा टु हल जि पार्टी बर' जातिर स्वार्थ बा बिटिआर शांति चुक्तिर रूपायन करार स्वार्थ जि पार्टी काम करिब, नङा होमबा? जाय पार्टिया बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव आरो बर' जाथिनि स्वार्थआव होनदों। बर' जाथिनि स्वार्थ बेथ' जेनेरेल थांबाय। नाथाय बिटिआर एकर्डनि जेनाखि दफाफोरखौ मावफुंनाय, बे खोथाखौ दिपेन बर' सारा बुंनाय लगे लगेनो बिपिएफखौ खालथाक जोगारहरनाय जाखाबाय बियो। मानोना बिपिएफआ माब्लाबाबो बिटिआरखौ गनाया, बिटिआर एकर्डखौ गनाया। मानोना बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों बर' हारिया डाउनावसो थांदों, डिपार्टमेन्टसफ्रा थांजोबदों। बेनि दफाफोरखौ मावफुंनायावबो बिथांमोना गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बुंनाय लोगो लोगो बिपिएफखौ बिथांमोना जोगारहरखाबाय। दा बिपिएफआ मालाबाबो बिटिआरखौ नङा, बिटिसिखौसो लाबोफिननो नागिरदों। बिटिआरखौ मालाबाबो सापर्ट होनाय नङा आरो बिटिसिखौसो सापर्ट होगोन। खारन पावार एन्ड फांसन्सफ्रा बिटिसिआव दंसिनो नालाय, जौगासिनो हायो नालाय। दा बेखौनो दिपेन बर' सारा इनडाइरेक्टलि बुंबावदों जे इलेक्शन इस्ताहारखौ नायनानै बबे पार्टिया बर' हारिनि स्वार्थआव आरो बिटिआरखौ मावफुंनायनि स्वार्थआव हाबा मावगोन, बेजोंनो मदद होगोन। होमबा इनडाइरेक्टलि नंला, बे डाइरेक्टलि इउपिपिएलखौ मदद खालामनाय जाहैबाय। खारन इउपिपिएलआसो बर्थमानाव बिटिआर सरकार सालायगासिनो दं आरो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो नाजागासिनो दङ। बिटिआरखौ बिराद मदद। होमबा डाइरेक्टलि खोथाया इनडाइरेक्टलि, इंगितआ डाइरेक्टलि इउपिपिएलखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ लकसभा इलेक्शनाव मदद होगोन। आरो बिथांमोना ज'यैनो दिल्ली सावरायहैनायावबो थाङो, ज'यैनो ससियेल मिडियायावबो ओंखारबोयो, मिथिं दावथिङावबो इउपिपिएल आरो एबसुनि नेताफोरजों ज' नुलायखायो। अब्ला बे स्पस्त'खासै, इउपिपिएलखौ बिथांमोना मदद होगोन। दा नोंथांमोन रायजो राजाया मा बुङो, कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं कमेन्ट्सखौ नेनानै थागोन। जोबनायनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ
नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय अब्लानो गासिबो क्लियार डाउटआ অৰাজনৈতিক ছাত্ৰ আৰু জাতীয় সংগঠন হিচাপে আমাৰ কাৰ্যসূচী আমি হাতত লৈ আহিছোঁ আগন্তুক লোকসভা আহি আছে আৰু গোলাঘাটত যি আমাৰ অধিৱেশন আছিল ইয়াত আমি সিদ্ধান্ত লৈছিলোঁ যে আজিও আমি ইয়াত পৰ্যালোচনা কৰিছোঁ আমি সিদ্ধান্ত এতিয়াও শেষ পৰ্যায়লৈ বা ফাইনেল পৰ্যায়লৈ আমি নিয়া নাই আমি পৰ্যালোচনা আৰু বিবেচনা কৰি আছোঁ যে বড়ো জাতিৰ স্বাৰ্থত আৰু বিটিআৰ শান্তি চুক্তি আখৰে আখৰে ৰূপায়ণৰ স্বাৰ্থত লোকসভাৰ নিৰ্বাচনত প্ৰাৰ্থী আৰু দল তেওঁলোকৰ ইস্তাহাৰ তেওঁলোকৰ যি এই প্ৰাৰ্থী আৰু দলবিলাকৰ চিন্তা কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা কোনগৰাকী ব্যক্তি বা কি দলে কেনেকৈ আগবঢ়াই নিব বা তেওঁলোকৰ ইস্তাহাৰসমূহ কি হ'ব আমি ইয়াৰ ওপৰত চাম পৰ্যালোচনা কৰিম মূল কথাটো হ'ল বড়ো জাতিৰ স্বাৰ্থত আৰু বিটিআৰ শান্তি চুক্তি ৰূপায়ণৰ স্বাৰ্থত আমি বিবেচনা কৰি আছোঁ আৰু ইয়াৰ সিদ্ধান্ত আমি আগলৈকে সকলো দলবিলাকৰ ইস্তাহাৰ দলবিলাকৰ প্ৰাৰ্থী আমি চাইহে শেষত আমি সিদ্ধান্ত ল'ম এইটো আমি আজি প্ৰকাশ কৰিছোঁ स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल